पार्टि। बे एपिबि पलिटिकेल पार्टि हिसाबैहाय पलिटिकेल सिनारिया माबायदि जानानै दं? दिनै जोङो एपिबि पार्टि हिसाबै निसिमा समस्थियावथ' जोबोद मोजां आरो जोंनि दिनैहाय रायजो राजाफोरा गावनि मेगनजों नुबोदों। दिनै 22 बोसोराव, 22 बोसोर बिटिसिनि सरखाराव, दिनै 17 बोसोर बिपिएफआ सरखार सालायबाय। बे 17 बोसोराव रायजो राजाया गावनि मेगनजों नुबोदों जे दिनैसिमाव जोंनि रायजो राजानिसिम, गोरिब गुन्द्रा, जोंनि गामि लेभेलाव थानाय रायजो राजानिसिम जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन बिटिसि मोनखांनायनि उनाव, बे जायाखै। खालि जों बेखौल' नुदों, बिपिएफ सरखारनि आमोलाव गावनि लाबा लाबनि थाखाय, लिडारफोरा गावनि लाबा लाबनि थाखाय गावनि सम्पति आरजिनाय, बेखौ जोङो नुनो मोनदों। गोबां गामिफोराव दिनैहाय लामा दालाङा जाना दं, जायाखै। जेरैबायदि जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइ मोननांगौमोन, बेखौ मोननो हायाखै। आरो दिनै सरखारनिफ्राय जेसेबांनाखि आसनिफोर फैदों, बे आसनिफोरा दिनै जोंनि बर' रायजो राजानिसिम सौहैयाखै। दा बेखौ लानानै बिपिएफनिसिम जोंनि बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय दङ। दा दिनैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेबायदि स्किमफोर जोंनियाव फैयो, गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरनि थाखाय गोबांथार स्किमफोर फैयो, बे स्किमफोरा दिनैसिम जोंनि गामि लेभेलसिम सौहैयाखै। बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजाया बिपिएफखौ मिथिगौ आरो दिनैसिमाव बिपिएफखौ जेरै सरखार सालायबाय, बिसिनि आखुखौ रायजो राजाया मिथिबाय। आरो दिनैसिमाव जोंनि बर' रायजो राजाया बिपिएफखौ आंगायबाय आरो बिपिएफखौ आरोबाव बजबनानै लाफिनगोन, जों बेखौ मालाबाबो आसा खालामाखै। दिनै जोंनि बर' रायजो राजाया, निसिमा हिसाबै जोंनि बर' रायजो राजायाथ' एकदम बिपिएफखौ ना खारनाय बायदि खारनानै दङ। आरोबाव जों नुदों जे थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय इउपिपिएल जिथु सरखार, बे इउपिपिएल सरखारा सरखाराव फैनायनि सिगां बिथांमोना गोबां माने रायजो राजानि सिगाङाव प्रतिश्रुति होदोंमोन। बे प्रतिश्रुतिफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। दिनै जों बेखौल' नुदों 4 बोसोराव बिथांमोना, दा जोङो बुंनो थाङोबा 4 बोसोराव बिथांमोना, जों बुंनाङा, जोंनि बर' रायजो राजाया मिथिगौ आरो जोंनि मेगनजों जों नुदों, बिथांमोनाबो बे एखे रलखौनो लादों। बिथांमोना दिनै जोंनि जेनाखि मोननांगौ स्किमफोर, बे स्किमफोरखौ बिथांमोना सोरबा इएमनि पकेटाव दोनदों। आरो बिथांमोना दिनै बर' रायजो राजाफोरनो जेरैबायदि स्किमफोर होनांगौमोन, आसनिफोर होनांगौमोन, बे आसनिफोरा सोरबा चेयारमेननि आखायाव थादों। बेबायदि मोनसे दालाल राज बिसिनियाव सोलिदों। आरोबाव बिथांमोना दिनैहाय जेनाखि जब, साख्रिनि खोथा, बे साख्रिनि खोथाया जों माने जों बुंनाङा, दिनै ससियेल मिडियाआव बिथांमोना ख्रा ख्रा नुजागासिनो दङ। साख्रिनि बेलायावबो बिथांमोना बिजनेस खालामदों। दा बिजनेस, दा बेफोरबायदिनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफोरा 100% बिथांमोनखौ गाज्रि मोनदों। आरो बे 4 बोसोरावनो बिथांमोननि गासैबो पिकसारफोरा नुजाजोब्बाय जे बेसेबां बिथांमोननि जेनाखि काराप्टेड सरखार, बे काराप्टेड सरखारखौ जों बेखौल' आसा खालामदों, जोंनि बर' रायजो राजाया माब्लाबाबो गनायनाय नङा। दिनै बर' हारिनि अस्तित्व रैखानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 16था बर'नि माहारियारि आफादफोरा इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिपिखौ ज' जानायनि बाथ्रा बुंबाय थादों। दा बे बेलायावहाय राजखान्थि हान्जा हिसाबै नोंथांमोननि मतामता मा जागोन? गावबा गाव मोनसे राजखान्थि हान्जाया गावबा गाव मोनसे उद्देश्य थायो। जेरैहाय बिपिएफ राजखान्थि हान्जा होननानै बुङोब्ला बिथांमोना मोनसे गावबा गाव आइडिअल'जि थायो, बिथांमोना गावसिनि आइडिअल'जिजों खारगोन। आरोबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिथांमोनाबो गावबा गाव मोनसे आइडिअल'जि थायो, बिथांमोननि आइडिअल'जिजों, नियम नितिजों बिथांमोना खारगोन। जों बेखौ आसा खालामदों। जों एसे बर' हिसाबैथ' जों बेखौनो लुबैयो। नाथाय बिथांमोननि जेनाखि केन्डिडेटनि फोसावनाय, जों बेखौहाय ससियेल मिडियाआव नुबाय थादों। बिपिएफआ दिनैहाय खौसेथिनि खोथा बुंनायाव बिपिएफआ सिगांग्रो बिथांमोना 22था बेबायदि मोनसे केन्डिडेट लिस्ट फोसावना होबाय। दा जों बेखौ नुदों, बिथांमोननि गेजेराव माब्लाबाबो गोरोबनाया फैनाय नङा। नैबे 16 नं निसिमा ब्लकनि सिङाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लाबाय। बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै माबादि रायजो राजानि अनसायनाय मोननो हादों होनना सानो? दा जोङो राजनितिक हान्जा हिसाबै एपिबि राजनितिक हान्जाया जोंना जोबोद गोदान। दा गोदानब्लाबो दिनैनि थारिखआव जोंना थांनाय 3 मास, 3 मासनि सिगाङावसो जोंनि एपिबि राजनितिक हान्जाया दाजादों। दा दिनैसिमाव बे 3 मासनि गेजेरावनो जोंनि राजनितिक हान्जाखौ ओरैबायदि, निसिमा हिसाबैथ' जोङो बुंनाङा। दिनैनि बे बाइक रेलि, बे बाइक रेलिनि पिक्सारा जोंखौ दिन्थियो 100% जोंनि बर' रायजो राजाया, जोंनि सिमा ओनसोलनि बर' रायजो राजाया आरो गुबुन गुबुन जाथिय जनगस्थिफोरा जोंनि एपिपि हान्जाखौ बजबनानै लाबाय आरो 100% जोङो देरहागोन होननानै आसा खालामनाय दङ। बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना? जोङो 6-7 हाजारनि, 6-7 हाजार भटनि फारागथियाव जों देरहागोन होननानै आसा खालामो।